नायदो रायजोफोर, जिउआव जोंनि मिजिङा बेनो। माला मा मोनगोन जमनानै दंगासिनो दं। नै फुङावनो फैनानै गारि सिङावनो बाहेरायाव बिराद गुसुथार, थांनो हाहां हायाहां जादों गोजांनाय। गानफब जोमफब दं नै गारि सिङावनो। ड्रिमा माने ओरैबायदि, सोर फैगोन, मालानि टाइमाव सोर लिंगोन, बहा थांनो, बेखौ नेनानै दंगासिनो दङ। दा माने गुसु फुरा गोजांदों। जोङो जे जायगायाव बिफां गैया, जे जायगायाव साननाय सान्थौ गैया, बे जायगायावनो खामायनानै जानायनि सिन्था धारा भाबनाखौ जों लायो। जायगायाव दा जों दंगासिनो दङ। बबेनि दैया बबेजों बोहैलांगोन आरो बबेनि बारा बबेजों बुफथिनानै बहा लानानै थांगोन जोंखौ। थारमाने ड्रिम थानांगौ, साननाय मिजिं, मिजिं थाबा गासैबो बुस्थुआनो साक्सेसफुल। जेरै जोङो दङ दिनै भारा मोनगोन ना मोना खुनु गेरेन्टि गैया, होनबाबो भारा मोनगोन होननानै जोङो नेनानै दंगासिनो दङ गारिनि सिङाव। नायलांदो रायजोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामदोलाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो गोदान गोदान भिडिअ मोननायनि थाखाय। दिनै मथा मथि बे जायगायावनो दङ, मेडिकेल कलेजावनो। आरो बहाबा गुबुन जायगाफ्राव आं थाङोबा गुबुन जायगानि भिडिअफोरखौ लाबोगोन, गुबुन जायगायाव जुदि थांनाय जायोबा बेबायदि आरो। जेनेबा गुवाहाटियाव थाङोबा गुवाहाटिनि भिडिअ लाबोगोन, जुदि सिलिगुरि थाङोबा सिलिगुरिनि भिडिअ लाबोगोन, जुदि बहाबा थाङोबा बबेनिबा भिडिअखौ लानानै फैगोन आरो बेबायदिनो। थेंकिउसै, खुलुमबाय रायजोफोर बेरेफुंजानि। दासान्दि अखा हाहां बार बारहां बिदि जालागासिनो दं। आरोबाव जोंनि थाखाय गोब्राबसो जागासिनो दं, माने भाइरास, गोदान भाइरास फैदों होननानै खोनानो मोन्दों। आगोलनि बायदि लकडाउनसो जाफिनगोन नामा, गिथावना परिस्थिथि जादों। जों एम्बुलेन्स ड्राइभारनि थाखाय एकदम माबा बिफदजों जुजिनायनि समसो जागोन नामा, जों बेखौसो सिन्था धारा खालामनानै दंगासिनो दं। दा नायलांबाय थादो भिडिअखौ।